सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। एचएस फार्स्ट इयारनि फरायसाफोरखौ एचएस सेकेन्ड इयाराव दैखांहरनाय जासिगोन। आसाम हायर सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनिफ्राय मोनसे नटिफिकेसन फोसावदों। नटिफिकेसननि गेजेरजों आसाम हायर सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि सिङाव थानाय गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरनि गाहायखौ खावलायहरदों जाहाथे एचएस फार्स्ट इयारनि गासैबो फरायसाफोर जाय फरायसाफोरा आनजादखौ गासैखौबो होजोबाखै आरो जायफोर गासैखौबो होजोबदों नङाब्ला आनजादनि थाखाय फर्म फिलआप खालामनानै आनजाद मोनसेबो लिराखै बिथांमोन गासैबो फरायसाफोरखौनो एचएस सेकेन्ड इयाराव दैखांहरनो थाखाय खावलायहरदों। मिथिंगायारि खैफोदनि थाखायनो आसाम हायर सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिला बे थांखिखौ फोसावदों। मानोना आसामनि गोबां जायगाफोरावनो दैबाना जानायनि थाखाय बबेबा फसंथानफोराव रिलिफ थादों, बबेबा ओनसोलाव लामा दालां बायदिफोरा बायलांदों आरो बेबायदिनो गोबां जाहोननि थाखायनो एचएस फार्स्ट इयारनि गासै फरायसाफोरखौ एचएस सेकेन्ड इयाराव दैखांहरनो थाखाय आसाम हायर सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिला फसंथानफोरखौ खावलायहरदों। बिजनियाव फरायसुलिखौ आथोनारि अनागार खालामनायनि दायाव बारग' फोरोंगिरि सन्जीब कुमार रायनि सायाव बिजनीनि एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन्स जाजआ राय फोसावबाय। दुथां सन्जीब कुमार रायनि हेंथायै 6 बोसोर जोबथेसालियाव जोबथेनायनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना फोनांबाय। चिरां जिल्ला बिजनीयाव जादोंमोन बे मुगैथाव जाथाया। थाखो 9आव फरायनाय फरायसुलिया सन्जीब कुमार रायनाव टिउसन लानो थाङोमोन। बेयावनो बे इनाय हाबाखौ मावदोंमोन दुथां फोरोंगिरिया। फरायसुलिया फरायनायाव मोजां जानायनि उनावबो थार्ड इउनिट टेस्टआव गोबां गाज्रि रिजाल्ट खालामनायखौ लानानै बिमाया फिसाजोनाव सोंथाबनायनि उनावनो गासै जाथायानो सोराङाव फैदोंमोन। बेनि उनावनो टिउसन फोरोंगिरि सन्जीब कुमार रायनि हेंथायै बिजनी पुलिस थानायाव गसर थिसननाय जादोंमोन। बे केसनि सायाव बिथा खालामनानैनो बिजनीनि एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन्स जाजआ दुथां सन्जीब कुमार रायनि हेंथायै 6 बोसोर जोबथेसालियाव जोबथेनायनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना फोनांबाय। टिउसन लानो थाखाय गाव गावनि फिसाखौ गुबुननि न'आव दैथायहरनायाव जाहाथे बिमा बिफाया सांग्रां जायो आरो मोजां नोजोर होयो बेनि थाखाय सांग्रांथि होदों बिजिरसालिनि बिजिरगिरियाबो। बारग' एनडिबिनि गायसनगिरि आरो आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानाय बारग' एनडिबिफोरा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो बेनि थाखाय आर'ज गाबदों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेतबारि थाइजौगुरि गामिनि रायजो राजाफ्रा। बर' हारिनि थाखाय नांबोनाय बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एनडिबिनि केडारफोरा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो बेनि थाखायनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबदों। लोगोसे बर' हारिनि थाखाय 34 बोसोर नांबोनायाव बारग' एनडिबिफोरा दुखु खस्थ' सहायनो गोनां जाबोनाय मुंख्लं जानाय बारग' एनडिबिफोरनि जिउमाया जाहाथे गोजोन मोनो बेनि थाखायबो आर'ज गाबदों बिथांमोनहा। दौरिया फोरमायथिनाय बायदिब्ला प्रमद बर' आरो उरखावग्रा ब्रह्म बिथांमोनहा जिउआव देरहासार जानो हानायनि थाखाय बे बाथौ थानसालियाव फैनानै आर'ज गाबफैदोंमोन। बिथांमोनहा दा बिटिसिनि चिफ आरो मन्थ्रिनि बिबान लानानै दं आरो रायजो राजानि खामानि मावगासिनो दं। लोगोसे प्रमद बर'आ माबा मोनसे मोजां जायोब्ला बे बाथौ थानसालिनि मुङाव माबा मोनसे होनायनि खोथाबो होलांदोंमोन। बिथाङा दिनै गावनि खोथा होलांनायखौ गोसोआव दंबा बाथौ थानसालिनि थाखाय मदद होफैनांगौ होननानैबो प्रमद बर'खौ खावलायहरो दौरि बिथाङा। मख'नो गोनांदि फैगौ 14 जुनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै 14 दायनिगिरि फोसावजानाय बिथांमोननि थाखाय हाइकर्टआ राय फोसावगोन। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै 14खौ दायनिगिरि फोसावदोंमोन सिबिआइ स्पेसियेल आदालतआ। बेखौ लानानै थांनाय 2019 मायथाइयाव बिथांमोनहा हाइकर्टआव एपिल होदोंमोन। बे एपिल होनायनि हियारिंआ हाइकर्टआव थांनाय एप्रिलनिफ्रायनो जागायदोंमोन आरो थांनाय 1 जुनाव हियारिं लानाया जोब्बाय। दा रायल' आद्रा दंसै। रन्जन दैमारि बिथांनि केसनि सायाव उखिला फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ 14 जुनाव एपिल हियारिंनि माखासे खामानिखौ मावबोगोन। बेयाव हाइकर्टआव माखासे खेंफोरथि बिबावनो हागौ। फारनैबो साइडनिफ्राय आर्गुमेन्ट एबा दान्थे बिदान्थेया जोब्बाय। बे एपिल हियारिंआ 14नि थाखाय जादोंमोन जेराव मोनसे एपिलाव 10खौ सिबिआइ स्पेसियेल आदालतआ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन आरो 4खौ खम साजा फोसावदोंमोन। मा जागोन रन्जन दैमारि बिथांनि केसआ? फैगौ 14 जुनाव रन्जन दैमारि बिथांनि खाफाला लिरजागोन। बेनि थाखाय जों बयबो 14 जुनखौ नेनानै थानो नांगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआव 2 एमएलएआ मन्थ्रिनि बिबान मोनबाय आरो बिथांमोनहा मैया मन्थ्रि महरै समायखिराबो लाबाय। नाथाय इउपिपिएल दोलोनिफ्राय गोदानै सासेबो
मन्थ्रिनि बिबान मोननो हायाखै। बिटिसिनि लेङाइ गाहाय आरो उदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द बसुमतारिया मन्थ्रिनि बिबान मोननो हागौ होननानै गोबां सावरायजानायाव दंमोन। नाथाय बे खेबाव गबिन्द बसुमतारिया मन्थ्रिनि बिबान मोननो हायासै आरो जायनाखि गबिन्द बसुमतारिया दासिमबो मोननै बिबान आवग्रिनानै दङ, मोनसे बिटिसिनि लेङाइ गाहाय आरो गुबुन मोनसेया उदालगुरिनि एमएलएनि बिबान आवग्रिनानै दङ। बेफोरनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदों दि काउन्सिलाव सासे सुबुङानो मोननै बिबान लानो हायो। बेयो दोलोनि पलिसिफोरनि सायावसो सोनारो आरो खामानि मावनो हानाय हायैनि सायावसो सोनारो। नाथाय गबिन्द बसुमतारिया मोननै बिबान लादोंबाबो खामानिखौ मावगासिनो दङ होननानै बुंथियो आरो मन्थ्रि बिबान मोनोबाबो मोनाबाबो खामानिखौ मावबाय थागोन होननानै बुंथियो आरो जुन दाननि उनाव उफ्रा बिसायख'थिनि उनाव आरोबाव गोख्रोंसिनै खामानिखौ मावलांगोन होननानैबो बुंथिबावो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि मन्थ्रिनि बिबान होनाय होयैखौ आसामनि गिबि मन्थ्रियासो थांखि लायो आरो आसामखौ माबोरै दैदेनलांनांगौ बेखौ गिबि मन्थ्रियासो थांखि लायो। बेनिखायनो आसामनि गिबि मन्थ्रिनि सायाव फोथायनाय दङ होननानै बुंथि प्रमद बर' आरो बिथाङा फोरमायथिबावदों दि थांनाय 1.5 बोसोराव फ्राय 600 किल'मिटार लामा बानायनाय जादों आरो फैगौ 2.5 बोसोरावनो बिटिआरनि गासैबो लामा आरो दालांनि जेंनाखौ सुस्रांगोन होननानै प्रमद बर'आ रादाय होयो। मख'नो गोनांदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआव गोदानै मन्थ्रिनि बिबान मोननाय जयन्त मल्ला बरुवा आरो नन्दिता गार्लसआ बिथांमोननि बिफाना जाहैबाय। मन्थ्रि नन्दिता गार्लसआ बिथांनि बिफाना पावार डिपार्टमेन्ट, कर्परेसन डिपार्टमेन्ट, माइन्स एन्ड मिनारेल्स डिपार्टमेन्ट, इन्डिजिनियास एन्ड ट्राइबेल फेथ एन्ड कालचार डिपार्टमेन्ट आरो जयन्त मल्ला बरुवा बिथांनि बिफानफोरा जाहैबाय पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट, स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप डिपार्टमेन्ट आरो टुरिजम डिपार्टमेन्ट। थांनाय 7 जुनाव सेबाया फोसावनानै होनाय मेट्रिकनि रिजाल्टआव आसामनि गं 164 सोरखारि फरायसालिफोरनिफ्राय सासेबो फरायसाफोरानो मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हायाखै। गंसे फरायसालिनिफ्राय सासेबो फरायसाफोरानो मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हायैनि जाहोना सोरनि गोरोन्थि, फरायसानि ना फोरोंगिरिनि? आरो बेबायदियाव फरायसाफोरनि इयुना मा जागोन? जाय समाव आसाम सरकारा सोरखारि फरायसालिफोराव फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खोथा बुंबोबाय थादों, बे समावनो आसामनि गं 164 सोरखारि फरायसालिफोरनिफ्राय 0 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव पास जादों। गं 164 सोरखारि फरायसालिफोरनि मादाव बाक्सायाव गं 3 फरायसालिनिफ्राय सासेबो फरायसायानो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हायाखै। चिराङाव गं 4, क'क्राझाराव गं 3, उदालगुरियाव गं 6, सनितपुराव गं 1, बिश्वनाथआव गं 1, बरपेटायाव गं 3, डिब्रुगड़आव गं 13, कामरुप मेट्र'आव गं 13, कार्बि आंलंआव गं 12, धुब्रीआव गं 7, जरहाटआव गं 14, काछाराव गं 12 आरो माखासे। दासान्दि थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव गोबां ओनसोलफोरावनो गोबां खहा जादों। बेनि मादाव सा-सानजा भारतनि मेघालय रायजोआव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथावै हा गिसिगानाय जाथाय जादों, जायजों 4 सुबुंनि जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया मेघालयनि गार' हाजोआव जादों। जिउ गोमानाय 4नि मादाव 3 गंसे नखरसेनिनोमोन आरो सासेया 2 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'सामोन। गुबुन गुबुन जायगायाव हाजों फबसिन जानायनि थाखायनो जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोनहा। गंसे नखरनिनो 3 जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि मुङा जाहैबाय फारियै प्रिटिश माराक बिमा, आलमस्ट माराक फिसाज्ला आरो आयानबी माराक फिसाजो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बिफा सेंग्रिक सांमा आरो फिसाज्ला टबियास माराकआ बे जाथायनिफ्रायनो खुनुरुखुमैसो जिउ रैखा मोननो हादों, अब्लाबो बिथांमोनहा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांमोनखौ उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननायबो जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बिथांमोननि अनगायैबो 2 बोसोर बैसोनि तनुज हाजं मुंनि उन्दै गथ'सायाबो हा गिसिगानानै न' बायसिननायनि जाहोनाव दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथायनि अनगायैबो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय माजुलिगार साहा बागान आरो पाबय साहा बागानाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव 6 आइजोफोरा जखम जादों। थांनाय बुधबारखालि जादों बे दुखुनांथाव जाथाया। जखम जानाय आइजोफोरनि मुङा फारियै चारित अरां, लक्ष्मी कालान्दी, मामि भुमिज, गपि अरिया, पिंकी ताशा आरो कुमली कादाल होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जखम जानाय आइजोफोरखौ फाहामथायनि थाखाय बिश्वनाथ सारियालिनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायजों सुबुंफोरनि जोखोम जानायनि अनगायैबो आसाम शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय जेरेंगा फोथाराव 4 मैसोआ जायगायावनो जिउ गोमादों। जिउ गोमानाय मैसोफोरा बुद्धेश्वर बरा मुंनि सासे आबादारिनिमोन। जाथायखौ लानानै बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों, मानोना बिथाङा बेजोंनो आबाद मावनानै नखरखौ बेङोमोन होननानै फोरमायथिदों।
UPPL, BJP आरो GSP जथाय सोरखारनि समाव गेदेर जाख्लनाय बिटिसिनिफ्राय नंखाय साप्लाइ अर्डार लानानै मुस्रिनि नंखाय साप्लाइ होनायनि मुङाव हमजानाय रुपम देखा आरो अनुरब कलिताया BJPनि दैदेनगिरिमोन। रुपम देखाया नलबारि जिल्ला BJP लाइमोन मर्चानि रांगिरिमोन आरो अनुरब कलिताया BJP स्टाडि सेलनि हादोरसा नेहाथारिमोन। हमजानाय रुपम देखा आरो अनुरब कलिताया बिटिसिनिफ्राय नंखाय साप्लाइ अर्डार लानानै दिल्लीनि थिखादार अश्विनी कुमार शर्मा बिथांनो गोबां लाख राङाव फानदोंमोन। बेनि उनाव बे नंखाय अर्डारखौ लानानैनो थिखादार अश्विनी कुमार शर्मा बिथाङाबो गोबां मुस्रि साप्लाइ हरदोंमोन। उनावसो बे अर्डारखौ नंखाय होनानै मिथिनो मोन्दों आरो बेनि उनावनो क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बिथांनि बे एफआइआर होनायनि सायावनो बिथा खालामनानै BJPनि दैदेनगिरि रुपम देखा आरो अनुरब कलिताखौ दाहमबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।